वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बर'नि मोननै सोदोब जाय बयनिख्रुइबो जोबोर आलादाथार बे सोदोबफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। बेयावबो जोबोद इन्टारेस्टिं बाथ्रा, आंबो मिथियामोन बा मिथियोमोनबाबो हमनो हायामोन जे बेबायदि जायो। सानसेखालि मोनसे एग्जामाव इन्टारभिउ हैनायाव सोंजानानैसो आङो मिथिनो मोननाय जाहैबाय बा थाल लानो रोंबाय जे बेबायदि सोदोब जोंनावबो दङ। बे जाहैबाय मा, बे मोनसे सोदोबानो जो आरो जोला जोंनाव खनसेनो दिन्थियो आरो बेबो मोननै मोनथाम बिथिंजों जायो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा जोबजासिम नायदो भिडिअखौ, अब्लानो बुजिनो हागोन आं मा होनो नागिरदों। बे जाहैबाय फंसे सोदोबजोंनो जो आरो जोला मोननैखौबो दिन्थिनो हानाय जोंनि सोदोब। दा बे हिसाबैबा गोबां बिथिं जानो हागौ, जेरै सोमोन्दो सोदोब जानो हागौ आरो मुंरायबो जानो हागौ। मुंरायनि बिथिङाव बिसोर, बि होनना बुंब्ला जों मिथिगोन बि हिनजावाबो बि, हौवायावबो बि, बे थांगोन। आरो बिथां, बेखौ जों मिथिखागौ, जेरै इंराजियाव हि सि थायो। नाथाय आं बेखौ बुंनो नागिराखै, सोमोन्दो सोदोबखौ बुंनो नागिरदों। सोमोन्दो सोदोबाव लायोब्ला नोंथांमोना नुगोन जे आं खिन्थानो आखायाव लादों आयं। आयं सोदोब, आयं सोदोबजों साननानै नाय लोगोफोर, जो आथोन जोला आथोन मोननैयावबो जायो। मारै जायो? हिनजाव मानसि आइनि बिब' बेखौबो आयं जागोन, आफानि बिदा बेखौबो आयं जागोन, आरो आफानि बिदानि हिनजाव आयं, आइनि बिब'नि हौवा आयं। जो आरो जोला फारनैबो बिथिंनिफ्राय एखे सोदोब जायो। आरोबाव नायबावदो बेवाइ। बेवाइ, बेवाइ नायदो जेरैजाय बेवाइ होनब्लाबो मा जागोन? फंबायनि हिनजाव, हिनजावनि बिथिङाव बेबो बेवाइ। हिनजावनि बिब' बेबो हिनजावनि बिथिङाव बेवाइ। फारसेथिंजाय फिसायनि बिदा बेबो बेवाइ। अब्ला नायदो, जो आरो जोला फारनैथिंबो थाबाय। दा बियो सोमोनांथाव एबा गुबुनफोरनि आखुथाइजों मिलाया। गुबुनफोरा दंजोबो, जेरै आदा बाजै, आइ आफा। फारसेथिंजाय गोबांथार गुबुन गुबुन सोमोन्दो सोदोबफोरखौ नोंथांमोना नायोबा नुगोन बेबायदि आखुथाइ थाया। नाथाय बे मोननैखौ बाहाय मोननाय जादों। आरो फारसेथिंजाय बिबोनाङाबो बेनो, आगै एबा बिबोनां, आगै होननानैबो बुङो, बेबो एखे। गावनि हिनजावनि बिनानाव बिबोनां जानो हागौ, गावनि फिसायनि फंबाय बिबोनां जानो हागौ, जो आरो जोला मोननैथिंबो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदि गुबुन गुबुन सोदोबफोर नागिरबा मोनबावनो हागौ, बर'नियाव थाखोमानानै दङ जानो हागौ, बा गावनि ओनसोलाव गैयाबाबो गुबुन ओनसोलाव डाइलेक्ट बा रावसाफोराव थानो हागौ आरो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना माबे फोरमायनानै होनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन। आरो मोजां मोनदोंबा लाइक, डिसलाइक खालामनाया नोंथांमोननि सायावसै। एसेनोसै।